हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो दंफैयो एमजि र'डनावहाय। दा बेयाव जोङो दुबाइ प्लाजायाव हाबनो नागिरदों। सेकेन्ड हेन्ड केमेरा नायगोन, मोनो ना मोना, मोनोब्लाथ' खाफालनि खोथासै आरो मोनाब्ला गुबुन जायगायाव नायहैनोसै। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, अब्लानो नोंथांमोना नुलांबाय थागोन। दा हाबबाय जोङो फार्स्ट दखानावनो, बेनो फार्स्ट दखान दुबाइ प्लाजा ना मा होनदों। बेयाव नायगोन, ओमफ्राय फसायनाय बायदिला लालांगोन। बेयाव मेरला दखान दङ नै, ओरैबो दं आरो सिङावबो दङ। नोंथांमोना गोसो बायदि लानो हागोन आरो। दा बैखौ देखायनो हरगोन, दा लास्टआव देखायनोसै। दा आङो बे दुबाइ प्लाजा होननायाव हाबनानै दङ। बेवहाय जेबो केमेरा सेकेन्ड हेन्ड मोना, मानोना बेयाव फन इउज खालामखानाय फन सेकेन्ड हेन्ड फन मोनगोन। दा थांनो ओंखारफिनबाय ससे, नोंथांमोननो ब्लगाव देखायबाय आङो। ओमफ्राय दा बेजोंनो बे लामाजों ओंखारफिनबाय। दा जोङो थांनो ओंखारबाय लोगोफोर। दा आङो थांनो ओंखारबाय। बाहेरानिफ्राय नायलां नोंथांमोननो गोजौआव दिन्थिनि लामाखौ, दुबाइ प्लाजा। बेवहाय नोंथांमोना नुनो हागोन। बिराद मोजां बेरायनो। दा जोङो बेयाव मोनाखिसै नालाय, नायदो जोङो बैयाव मोनाखिसै नालाय केमेराखौ। ओमफ्राय दा गुबुन दाबसे दखानावहाय हाबबावनो नागिरदों। बेयाव हाबमाला डाइरेक्ट मायाव एमआइआव लाग्रायाव थांनोसै। नायनो मोजांरा, मोजाङालाय। लोगोआ ससमा बायनायगासिनो दङ। ओमफ्राय ओरैबो नायदो। दा जोङो बेजों थांबाय थागोन। केमेरा श'रुमखौनो नागिरब्लाबो मोनबावाखिसै जाहैबाय। दा जों दा ओरैबायदि बेरायनानै नागिरबायगासिनो दं केमेरा श'रुम। दा सोरबा दं होनो, सोरबा गैया होनो एमजि र'डनावहाय। दा सोरनि खोथाखौ लाजाथाव मिथिया। दा माथो खालामबावनाय लोगोफोर, मोनाखिसै जाहैबाय नागिरनाबो। ओमफ्राय दा बहाय नायहैनांगौ जाखो आन्दायबाय। एमआइ श'रुमाव थांनोसै, थुदो नालाय। गान्धी नोगोरावबो थांनोबाला थांलाबालाय। गान्धी नोगोराबो थांगोन, थांनानैहाय बबेहाय एबा लकेसनाखौथ' मिथिया गान्धी नोगोरनिखौ। गान्धी नोगोराव दं होनदों होननायालाय, भिडिअ हगारलाबायनाय नुयो। ओमफ्राय लकेसनखौनो होआला, बोरैथो मिथिनाय जोंलाय। लकेसन कन्टेक्ट नाम्बार होनांगोन। बोरै थांफिनोसै दा जोङो एमआइ श'रुमावसो थांनोसै डाइरेक्टनो। सेकेन्ड हेन्ड नागिरब्लाबो मोनासै, ओरैबायदि गिहिर जायो। गोजौनि जाबाय मेट्र'। दा जों डाइरेक्ट एमजि र'डआव लोगोफोर नागिरब्लाबो मोनाखिसै ग'प्र' सेकेन्ड हेन्डखौहाय। नाथाय दा जोङो फैफिनबाय दस्रा जायगायावहाय। नैबेयाव केमेरा श'रुम दङ, बेयाव हाबनानै सोंनो नागिरदों। सोंनानै नायग्रोनि, माने एमआइआवसो लानो सानबाय आङो। ओरैबायदि नागिरबाय दिनैहाय, नागिरब्लाबो मोनखासै। दा हाबनानै नायग्रोनोसै। ओमफ्राय गोजौआव जाबाय मेट्र', ओमफ्राय बे जाबाय केमेरा श'रुम। नायनानै लादो, केमेरा श'रुम। लोगोआ माहाय थांखो? एमआइआव 15,000 होनांगोन। 15,000 होनांगोन। दा मान्थलि बेसेबां दानोनो? दा फैला। माने मानसि फैयाखै आरोना, फैगोन। एसे देखायनो केमेरा बायदिसिनाफोर मोननो हागोन नैबेयाव। बेनो जाहैबाय केमेरा श'रुम। ग'प्र' बायदि बायदि स'नि फारसेनिफ्राय केमेरा मोनजोबनो हागोन नोंथांमोना। आच्छा, भिडिअ खेबनायखौनो एलाउड गैयासो होनबावबाय। भिडिअखौ खेबहोबावसै, आङो देखायनो नागिरदोंमोन। खरमांग्लायावबो मैबा दंलायनो, एमआइआव होग्रा खरमांग्लायाव दंलायनो। ओरैबायदि गोलावखा ट्राफिकआ, बिसिबा ट्राफिक ओंखारबाय ओरै।